ज' लोगोफोर नै लावथियाव दंफैयो पिकनिक जानो फैदों फेमिलि अमा सेक होसिगोन नै रेडि जाबाय अमा हांबायानोसै नै दा आरो संनानै लाबोजोबखाबाय दाउ संनानै लाबोबाय दाउ लकेल ओमफ्राय अमाबो एवनानै लाबोबाय जानांसिगौल' आरो ना नैबे अमाया मोनग्रोथोंसै होमबानो होनोसै आरो फुरा नाजों टमेट' एसे माबानोसै दौनोसै दै फाग्लाखौ फुरा नै ओरैजायबो मोसालागासिनो मालाय मानसिफ्रा फुरा बाज्ल' दङ नै मालाय दावरायफ्राबो बे साइडआवनो दङ हनै ओरैजाय दावराय बिरलाबायथारदों दावरायफोरबो दंलाबायो खमथारलै देग्लाय मानसियानो Happy New Year लावथि खोनाखै बिसोरनो ओरैफोरनो जाहोग्रोजोबदों Isi buku kata apa apa macam sih buku mana kayak urilai video Welcome जाखांबाय दा जाखांबाय थांसै दा बिराद बरिया थांनोसै जोङो माने बे लावथियाव फैनानै बिराद जों गोजोननाय मोन्दों बयबो बेरायफैनायखाय आरो बोसोर गोदाननि जोङो बाहाय फेमिलि न'यैनो जाफैदों फेमिलि गोजा जों सुबाइजार आरो हादानपारा बेजों लोगोसे ददागुरि आरो बेजों लोगोसे एक नं हलमागाव कसुम हलमागाव जोङो जाफैदों बेवहाय जों बिराद मोजां मोन्दों नुफैनानै बे सिनारिफ्रा बिराद बरिया जादों दा बेखौनो आङो नैबे बोसोर गोदानाव हामलाय खालामो बेजों लोगोसे जोंनि जेनाखि जों फेमिलि फैनाय दा जोङो जयै फैनानै जों बिराद मोजां मोन्दों आरो जों इन्जय खालामदों आरोखि बेखिनि आं बुंनाया लोगोफोर जों दा जाखांबाय आरोना जाखांबाय आरोना अट'जोंसो फैदों दिनै अट'जोंसो जागासिनो एकदम जेनेबा मानसिबो आरोना मानसि गोसोबो फटक लालायलायगासिनो नै दा थांनो ओंखारखाबायानो अलरेडि ओंखारखाजोब्बाय फटक लालायलायगासिनो आरोना ओरैजाय नै मालाय आसामाव फुरा फटक माबालायगासिनो आरोना फटक लालायलायगासिनो दं नै वा फटक लागासिनो मालाय नै खेबग्रा ओरैजाय केमेरामेना केमेरामेना नै केमेरामेना केमेरामेना दे केमेरामेन थाब दे बिदिनो लादो बरिया दे जाबाय दे
खर'आ गैला सोरनाबा गोजौद्रायलै नोङो सासेया फुरा फट' लालायनाय आरोना फट' लालायलायगासिनो मालाय फुरानो लावथि लावथि लावथियाव